खुलुमबाय आंनि मुङा मुस्लिम बर' ओमफ्राय गामिया ननायखास ओमफ्राय फरायसालिया सेका शंकरदेव मिसन हाई सेकेन्डारि स्कुल ओमफ्राय आफानि मुङा धर्मेश्वर बर' ओमफ्राय आइनि मुङा रैमालि बर' ओमफ्राय आं 2018 आव बेयाव माबा जादोंमोन माने डिमक्सि आनसलिकनि सिङाव हस्टेल मोनसे दङ थ' बेयाव सिलेक्सन जायो थ' बेयाव एन्ट्रेन्सआव आं पास जानानै 2018 थादों आरो हस्टेलाव क्लास 9निफ्राय थ' ओमफ्राय बेनिफ्राय थानानै क्लास 9 थाबाय आं 2 बोसोर थानानै देग्लाय मेट्रिक होबाय खोनादों डिमाकुसि दुलाराय बर' फरायसा खौसे आफादा गोबाव समनिफ्रायनो मोनसे हस्टेल सालायदों आरो बे हस्टेलाव बे सालायनो थाखाय गथ'फोर माबायदि गथ'फोर सायख'नानै नोंथांमोना बेहाय लाखियो बेनि बागै एसे गुवार डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय बे रेसिडेन्सियेल हस्टेल बे रेसिडेन्सियेल हस्टेलखौ जोङो 2006निफ्राय जागायदों दा बेवहाय रेसिडेन्सियेल हस्टेलाव डिमाकुसि ओनसोलाव थानाय बयबो फरायसाफोरा थानो लुगैयो जोङो बिखेखै क्लास 9 आरो 10 नि फरायसाफोरखौ लाखिनाय जायो दा बयबो थानो लुबैनायखाय जोङो सीट केपासिटिया जोंहा एसेबां गैयैखाय जोङो एन्ट्रेन्स एग्जाम लायो दा जोङो एन्ट्रेन्सआव जायफोरा उथ्रिसारनो हायो बिथांमोनखौ जों हस्टेलाव लाखिनाय जायो दा जोंहा ओरैनो केपासिटि हिसाबै 15 केपासिटि दङ बेयावनो जोङो क्लास 9, 10 मोननैखौबो जोङो ज' खालामनानै लायो बेहाय थानाय समाव मा फिस होनो गोनां जायो नामा बेयाव फिस लाया लानाया माने डिमाकुसि आनसलिकआव गासै 3 माने गोजौ फरायसालि दङ थ' बिनि स्टुडेन्टफोरखौ माने मोनसे एन्ट्रेन्स लायो आरोना बे एन्ट्रेन्सआव जाय माने उथ्रिसारनो हायो बेखौ फ्रि दोननाय जायो बेयाव देग्लायनि जि रिजाल्ट 2020 मायथाइनि बे गासै माने हस्टेलाव थानाय साबेसे दंमोन आरो गासैबो उथ्रिनो हादोंना हायाखै 2020 मायथाइयाव देग्लाय मेट्रिक एग्जामाव जोंनि रेसिडेन्सियेल हस्टेलनिफ्राय गासै 10 जना आनजाद लिरदोंमोन बिदिनो गासैबो उथ्रिसारनो हादों आरो जोंहा हाइस्ट मार्क हिसाबै अमृत बर' बिथाङा ननायखासनि बिथाङा 90% मोननो हादों आरो गासैबो साबजेक्टआव बिथाङा लेटार मार्क्स मोनदों आरो मेथामेटिक्सआव बिथाङा आउट अफ 100 मार्क्स मोननो हादों आरो सासेबाव डिस्टिंसन मोनदों बेनिफ्राय दायो नोंनि माने इयुन थांखिया मा आंनि इयुन थांखिया माने आं आइ जानो सानदों UPSC टारगेट खालामबाय थादों आरो ना दा मा बबे स्ट्रिमाव थांनानै आं दायो आर्ट्सआव फरायो ओमफ्राय नैबे दा फोसावनाय जितु मेट्रिक आनजाद बे मेट्रिक आनजादाव नोंथाङा बेसेबां डिभिजन लानानै उथ्रिखो पार्सेन्ट लादों आङो माने टारगेट दंखायोमोन आरोना डिस्टिंसन लानायनि थ' ओमफ्राय आं डिस्टिंसनआव मोनदोंमोन 90% मोनदों ओमफ्राय गासै 6 साबजेक्टआवबो लेटार मोनजोबदों आरो ओमफ्राय हाइस्ट बबे साबजेक्टआव नोंथाङा सेम टु सेम पार्सेन्ट मोनखो आं मेथ्सआव मोनदों 100 मोनदों 100 मोनदों बड'आव 95 मोनदों ओमफ्राय बर' मिडियाम फरायनानै नोंथाङा बेखिनि डिस्टिंसन मार्कखौ थिखांबाय बेवहाय नों बेसेबां गोजोनदों दायो आंहा एसेबां माने सेटिसफेक्सन गैया बेयाव थ' आं मोनसे टारगेट दंमोन आरोना इउएन एकाडेमि दङ आंनिया सरकारि एमइ स्कुला थ' आं इउएन एकाडेमिखौ टारगेट खालामदोंमोन आरोना इउएन एकाडेमिनिफ्राय आं हाइस्ट लानो हायोबा माने गोसोआव बांसिन गोजोननाय मोनगौमोन थ' बिथांमोननिफ्राय सासे मोनदों जोंनि लोगो जायो बिथाङा माने 3% बारा मोनदों आंनिफ्राय थ' आं गोजोननाय मोनदों थेवबो माने बेखौ बारनो हायोबा एसे मोजां नांबावगौमोन आरो दा बर' बिजोंजों फरायनाय गथ'फोरखौ नोङो दायो जिहेतु नोङो उथ्रिनाय बेलायावहाय नोङो नोंनि उननि गथ'फोरखौ मा होननानै खावलायहरगोन मा होननानै फोरमायगोन दा थ' आं बेखौनो फोरमायनो सानोदि जेन साफ्रोम फरायसा फरायसुलिफोराबो जाहाथे बर' बिजोंजोंनो फरायनानै गावनि हारिनि नाम खालामो ओमफ्राय मोजां आंनि सायाव बांसिन मोजां माने पार्सेन्ट लानानै उथ्रिसारनो हायो नों फरायनाय समाव बेसेबां घन्टा फरायदोंमोन आंथ' बे घन्टा होनबा बे रखम साननाय जायामोन मानो होनबा आंनिया टाइम टेबोल आं फल' खालामामोन जेब्लानो गोसो जायो अब्लानो फरायोमोन आरोना अब्लाबो फुङाव बेसेबां समाव सिखारो फुङाव आंनिया सिखारनाया एसेल' जायोमोन ओमफ्राय हराव थायोमोन थानाया 12टा 1टासोहालागै थायोमोन आरो ओंखामखौलाय बेसेबां समाव जायो ओंखामखौ जोंनिया बेयाव माने रुटिन दंखायोमोन 9टा बाजियाव होयो बांसिनै नोंखौ फरायनाय समाव सोर गाइड खालामदोंमोन आंथ' फरायनायाव गाइड खालामदों होनना बुङोब्ला माने न'निफ्राय गोजान थाखानाय जादों हस्टेलाव थ' हस्टेलाव जाय नायगिरि बिथांमोन दङ सारमोन दङ बिथांमोना जाहाथे जा गाइड होदों बेजों आं उथ्रिसारनो हादों दा हस्टेलनि जायफोरा सामलायगिरि बिथांमोनखौ नोङो मा होनना बुंगोन दायो आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनो सानो मानो होनबा बिथांमोननि जि दैदेननाय बे दैदेननायनि गेजेरजों आं दिनै बेबायदि माने रिजाल्टखौ मोननो हादों आरो बे जे हस्टेलाव लाखिनाय समाव बेहाय माने टिउसन बायदिसिना माबा गाइड होनाय जायो नामा
हस्टेलाव जोंनि रेसिडेन्सियेल हस्टेलाव जोङो बिथांमोनखौ टिउसन होनाय जायो जोङो गावनि जिखिनि जोंनि आनसलिक एबसुआव थायो बिबानगिरिमोन बिथांमोनाबो फोरोङो आरो जोङो स्पेसियेल टिचारफोरखौ हायार खालामनानै जोङो टिउसन होनाय जायो जेरै मेथामेटिक्स साइन्स आरो इंलिसखौ जोङो बांसिन गुरुत्व होनानै बे मोनथाम आयदायाव जोङो बांसिन टिउसन होनाय जायो अमृत बर'आ नोंथांनि फिसा आरो देग्लायनि 2020 मायथाइनि जि मेट्रिक आनजाद बेहाय मोजां रोखोमै उथ्रिनो हादों बर' मिडियामाव फरायनानै बेखायनो दिनै नोंथाङा सासे बिफा जानानै माबायदि फोरमायनो सानो नोंथांनि गोसोआव माबायदि नांदों दाथ' आङो जोबोद मोजाङानो नांदों आरो हस्टेलाव जेरै खस्थ' खालामनानै सारमोननि बिथोन मोननाय हिसाबै दोनहैदोंमोन माने गामियाव थाब्लाथ' बिराद गाज्रि बायदिसिना सोमजियो लोगोफोरनिफ्राय मोजां गाज्रि बेनिखायनो हस्टेलनि सिलेक्सन माबायाव माबानानै पास जाबाय बे हस्टेलाथ' कुनु सरकारि नङा बे जाबाय माने दुलाराय बर' फरायसा खौसे आफादा सामलायनाय मोनसे हस्टेल नङा होमबा बे हस्टेलाव फिसफोर होनांदोंमोन नामा फिसखौ होनो नाङाखै ओमफ्राय जानाय रेसनखौ हैनांदों आरो बेनिफ्राय सप्ता 200-150 ओरै हैनांगौ जितु माने जि खस्थ'नि गेजेरजों माने खामानि मावनायखाय 200-150 ओरै होबोयो सप्तायाव ओमफ्राय गाननाय जोमनायनि बादै आरो बे 200-150आ बेनि बादै बिसिनि होबोनो नांगौ बेनिफ्राय मालाबा गावनि एक्सट्रा पकेट खरसाबो नांगौ जाहैयो बिथांनि फरायसालिया मामोन बिथांनि माबा फरायसालिया दा सेकार शंकरदेव मिसन डिमाकुसियाव हाई सेकेन्डारियाव डिमाकुसियाव जों नुनो मोनदों माने गुबुन गुबुन दख'रा बर' फरायसा आफादनि बेलायाव खिन्थु बे माने जायाखैब्ला नोंथांमोना मा खावलायगोन बिथांमोनखौ गुबुन दख'रा एबसुनिखौ जोङो मानो खालामाखै जों बेखौ बुंनो हाला हयथ' बिथांमोननि ओनसोलाव मेट्रिकनि रिजाल्टआ मोजां जानो हागौ मोनसे समाव जोंनि डिमाकुसि ओनसोलाव मेट्रिकआव जोङो फार्स्ट डिभिजन सासेबो मोननो हायामोन 2006 मायथाइयाव जेब्ला मिरु एबसुआ क्वालिटि एडुकेसन डिक्लेयार खालामदोंमोन बे समाव जोङो फरायसा फरायसुलिफोरखौ बरायोमोन थुलुंगा होनो थाखाय बरायोमोन थ' बे समाव जोङो जोंनि डिमाकुसि हालामनिफ्राय बरायनो थाखाय फार्स्ट डिभिजन मोननाय फरायसा जों मोननो हायामोन बिनि उनाव जोङो सिन्था खालामबाय जे फरायसाफोरा मानि थाखाय फार्स्ट डिभिजन मोना दा हयथ' फरायसाफोरा मोजां फरायाखै बा फोरोंनाया मोजां जायाखै एबा गार्जेनफोरनि नायनाया मोजां जायाखै बेखौ जों सिन्था खालामनानै गाइडआ मोजां जायाखै दां होनना साननानै जों सिन्था खालामनानै जों सानबाय जे जों हस्टेल खुलिनानै रेसिडेन्सियेल हस्टेल खुलिनानै जि हायो बेबायदि फरायसाफोरखौ लाखिनानै मोजां गाइड होनानै टिउसन होनानै आरो पेरेन्टेल गार्जेननि जिखिनि गाइड होनांगौ बेखिनिखौ होनानै जोङो मेट्रिकनि रिजाल्टखौ मोजां खालामनो हायो नामा होनना सिन्था खालामनाय जादोंमोन दा बे लेखायनो जों हस्टेलखौ खुलिनानै जोङो रिजाल्टखौ मोजां मोनबोबाय थादों दिनैसिम देग्लायबो मोजां रिजाल्ट जादों आरो जि बोसोरनिफ्राय जोङो रेसिडेन्स हस्टेलखौ खुलिदों बे बोसोरनिफ्रायनो जोङो फार्स्ट डिभिजन मोनबोबाय थादों आरो डिमाकुसि आबसु हिसाबै आरो डिमाकुसि ओनसोल हिसाबै जोङो फार्स्ट डिभिजन जोङो बरायनो मोनबोबाय थादों बेनिफ्राय गोदान जोलैखौ मा होनो खावलायगोन जायफोर बिगोमा दङ बिथांमोनखौबो गोदान जोलैफोरनि थाखाय आंनिफ्रायबा बुंनो गोनाङा बेनो जे फरायसा फरायसुलिफोरखौ जोङो समाजनि सुबुंफोरा समाजनि गोरोंफोरा फोरोंगिरि एबा गार्जेनफोरा मोजाङै जुदि सामलायोबा मोजाङै दैदेनलाङोब्ला बिथांमोननि फरायनायखौ जों मोजां सुबिदा होनो हायोब्ला मोजां खाबु होनो हायोब्ला जोंनि पेरेन्टेल जि गार्जेननि जि दायित्व बे दायित्वखौ जोङो मोजां फालियोबा निसय फरायसाफोरा मोजां रिजाल्ट खालामो दा फरायसाफोरजों लोगोसे गार्जेन टिचार आरो जों समाजनि सुबुंफोरा जों बयबो मोजां जानांगोन अब्लानो फरायसा फरायसुलिफ्रा मोजाङै फरायलांनो हागोन सरासनस्रायै मोनसे माने अभिযোग होबाय थायो गार्जेनफोरा माने बर' बिजों फरायबा सरासनस्रायै बर' फरायसाफोरा माने जौगानो हाया होनना बुङो बेयो बेसेबां सैथो बिजोंजों खोथा गैया जायखिजाया बिजोङावनो नों फरायनो हायो बर' बिजों इंलिस मिडियाम आसामिस मिडियाम जायखिजाया मिडियामावनो फरायनो हायो दा जोङो बर' हिसाबै बर' बिजोङाव फरायोब्ला जोंहा मोजांसो माने मोनसे एडभान्टेज जायो जोङो बर' सुबुं हिसाबै बर' बिमानि राव रायलाय हिसाबै जोङो बर'आव फरायोब्ला बर'खौ बुजिनो गोरलै जायो आरो आनजादावबो लिरनो मोजां जायो दा मिडियामजों खोथा गैया बर' मिडियाम लानानैबो गोबां फरायसा फरायसुलिफ्रा गोबां सुबुंफोरा दिनै साक्सेस जादों जोङो गोबां एग्जाम्पल होनो हायो दा बिजोंखौ बासियालाखैनो आंनिबाथ' बर' मिडियामावनो फरायनांगौ बर' मिडियामाव फरायोब्ला जोंनि बिमानि रावाबो फेहेरलांगोन आरो जोङो गावनि राव हारिमु थुनलाइखौबो जोङो सिबिलांनो हागोन